Hey guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय। स' दिनैनि भिडिअआ दाख्लैहाय आङो मोनसे भिडिअ होदोंमोन एनिभार्सारिनि ओमफ्राय बेवहाय आं माबा मोनसे पेन्डिं दोनदोंमोन। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ रेगुलारलि नायखादोंबा मिथिखागोन आं मा खोथाखौ पेन्डिं दोनदोंमोन, मानि सायाव भिडिअ बानायगोन होननानै बुंदोंमोन आरो अबभियासलि थाम्बनेलखौ नायनानै मिथिखाबाय नोंथांमोना। स' नोंथांमोना जुदि आंनि भिडिअखौ नायनो इन्ट्रेस्टेडब्ला नायलांबाय थादो ना मा होनो। थुदो बिदिब्ला भिडिअखौ स्टार्ट खालामसै आरो लोगोसे जोङो थांनो ओंखारदों। नै सोर सोर दङ? टमी दङ, रेशमा दङ, ओमफ्राय आं दङ। ओमफ्राय आंखौ नुखायाखै आरो जेनेबा आं दङ होनदोंसो। ओमफ्राय नोंखौ दा बै मिम्स बानायलायगोन मिथिबाय मा मोख्राथां माथां फैबाय थादों। Hello guys. Hey guys. Hey Kulumbai. दे होनना दे आंनि Hey guys. Kulumbai आंनि गोदान मोनसे भिडिअ बरनायबा हरनाय थाबाय। स' जों दिनै बेरायनो थांनो नागिरदों। नोंथांमोना इन्टारेस्टेड बा जोंनि भिडिअखौ इन्टारेस्टेड बा नायलांबाय थादो। चौदह बिदिब्ला आरम्भ करे शुरू करते हैं। दोस्तों আজি আমার ভিডিওটো একদম গরম গরম হবো একেবারে আপনাদের রক্ষি থাকো তেন্তে ব্লগ ভিডিওটো স্টার্ট করো। Let's go. नोंनिया माबे सादे खुलुमबाय नोंथांमोननिसिम जोंनि भिडिअखौ हाजासिम नायलांबाय था, हाजासिम जों देखायलांबाय थागोन। एसेनोसै, गोजोन्थों। What the बकवास इंट्रो। आंनि इन्ट्र'फोरा सोलायैनिफ्राय बेलेग बेलेग जायो। आंनिया मोनसेयानो नोंथांमोनाथ' मिथिखायो आं बुंलायलायनो दरखार गैया ना मा होनो। गारियाबो सफैया ओमफ्राय जोंनिया ओमफ्राय दिनैयो जोंदो सासे बुख्राख्रा 10 दिन जाबाय दुगैयैया, बे बिथाङाबो थांफागोन। 10 दिन जाबाय बिथाङा दुगैयैया। बाखुन्दा दा नोंथांमोना नुनो मोनखादों, बिथाङाबो थांगोन। Mari. Gosla godan ganda. Ay nanga. Ay usah kan nanga. Gosla godan dinis. Ya di siang usah kan. Ay udah nana. Tunggu dulu sini. Aduh ini nih punya. Masuk kita kan dalam ini ya. Wah, kau punya mandi lagi. दा मेथाइ दामनाया जाहैबाय one of my favorite Bodo songs. ओमफ्राय नै जोङो फैयै रिलायन्स जुवेल्सआव मोनफैबाय। बेवहायनो नायगोननो बिथाङा मा लानो। ओमफ्राय नायलांबाय थादो नोंथांमोनाबो, आंबो थांगासिनो नै। मा सारप्राइज होगोन। सारप्राइजथ' नंला बियो, आं मिथिखानायसो जाहैबाय। साइजफोरनिबो खोथा थायोथ', बेखायनो ज' नायलांबाय थादो नोंथांमोना। मा जाखो? नै माबा सानद्राय मोखा माबा मोनसे सादो नामा जादोंथाय, गेसफोर जादों खोमा, वेब थुखांदो खोमा मिथिला। ओमफ्राय उनाव दसेनो मोजां जाबाय आरो ओमफ्राय जोङो लानानै ओमफ्राय दायो सिटि सेन्टारावहाय फैबाय। ओमफ्राय सिटि सेन्टाराव हाबनाय लोगो लोगोथ' आङो सुगारनि श'रुमाव हाबाबा गोसोआ गोजोना। फाउन्डेसन ओमफ्राय कनसिलार मोनसे लानानै फैबाय आरोना आङो। ओमफ्राय उनावहाय लास्टावहा नायदो मा बुस्थु लाखो ना, नोंथांमोना नायलांबाय थादो।
ओमफ्राय नै आं मोनसे खोथा शेयार खालामनो सानदों आरोना नोंथांमोनजों माने नै हौवाफोराल' गिफ्ट होबा माने मोजां नाङा आरोना जेनेबा हौवाया जुदि नोंनो एभ्रि अकेजनाव जेनेबा नोंनो गिफ्ट होयो ओमफ्राय नों जुदि रिटार्न गिफ्ट होनो हाया माने मोजां नाङा न' मानो सासेयाल' होनो जेनेबा बेबायदि टाइपनि माने आं सानो आरोना बेखायनो मा हौवाबो हिनजावबो सानैबो जब मावनांगौ आरो आं बेखौ होनाखै जे जब मावनांगौ होननानै गभर्नमेन्ट जब मावनांगौ साख्रि लानांगौ बेखौ होनाखै आं माने सेटल जानो थाखाय गोबां राहा दङ गभर्नमेन्ट जबाल' नङा आरोना नोङो दखानबो होनो हागोन माबा मोनसे माने जिखुनु बुस्थु मावनो हागोन खिन्थु सानैबो खामानि मावनांगौ मानो होनबा नों मोनसे न'खरखौ दानो थाखाय सानैनिबो पुरा माने आखाइ नांगौ आरोना सानैनिबो जुदि हौवायाल' साख्रि मावोबा हौवायाल' खामायोबा बे खामायनाय फैसाजोंनो बिहाव बिखुनजोखौ फिनांगौ गथ' गथायबो नायनांगौ बहुत प्रब्लेम फैयो आरोना लाइफआवहा बेखायनो मा सानैबो माने सेटल जानांगौ जा एसे हायो सानैबो माने मिलायलायनानै खालामबाथाय न'खरा मोनसे गोगोम न'खर इदि जायो आरोना जास्ट बे आंनि पार्सनेल माने अपिनियन आरोना नोंथांमोना मा सानो आं बेखौ मिथिया आरो आं बेखौ बुङाखै जे हाउस वाइफआ खामानि गैया खामानि दङ अभियासलि बिसोरो बिराद खामानिबो मावो आरो माने बिसोरनि गुनखौ बाख्नायनो माने बिराद माने बुंनानै बाख्नायनो हाया माने बहुत मावो आरोना अब्लाबो माने आंनि जितु पार्सनेल अपिनियन आं बेखौ नोंथांमोनजों शेयार खालामबाय स' माबा मोनसे गाज्रि बुंदोंबा निमाहा होबानो जाबाय আমরা কোরিওগ্রাফার না तुम ओ বিজে হ্যাঁ তোমরা জানোস না অরুণ বাবু হ্যাঁ ওরে করতে জানো কেরম করে আমাদের এখানে জানো কি হইলো ইয়ে হইলো সান্দ্রি মুখাঙ্কা জাদু বানাই দে कोरियोग्राफर बाबु यो सानसेखालि मा खालामनो मिथिबाय ना खोनासंलाय खोनासंना सासे बेंगलि इउटुबार दङ आरो ना माबा माबि संनाय होबाय थायो अरुण बाबुर बस्ति दिया आनसि माबा माबि रायलायो ओमफ्राय इयो सार्च खालामनायाव मा होनदों मिथिया अरुण बाबु इउटुबार सार्च खालामनायाव अरुण बाबु इउटुबार আমরা অরুণ বাবু অরুণ বাবু আজকে বাদ করবে না मानो सना मानो दुलबि मानो गाबना माइबा गाबगोन जाबाय खोमा 55 मोनदों थांलायदो जल्दि जानोसै ओमफ्राय नै सान्द्रि मोखां मोना मेंग' फ्लेभारनि आइसक्रिम जादों टमिजों बेजों ओमफ्राय आं गोथाव मोना नालाय बेखायनो आङो आंनिखौ बेलेग बिफैदों आंनिया जाहैबाय नैबेनो लानानै थांनोसै आङो नैबेनो जाहैबाय हट केक ब्राउनि हट केक बिराद गोथाव नोंथांमोनाबो जानानै नायबानो जाबाय आंथ' दामाम गोथाव मोनो आं आइसक्रिमखौ दानिया जायै बाबाय बेखायनो बे ब्राउनि हट केकखौनो जि गोथाव मोनो थांनोसै
Saudiyam bibar badeng nemi khawlayang Bukhagan naman. Sikiri bahideng nemi gustiaw Nungsa bugiyakoy painan Bisira Ami kumaya Role Bukhagan naman bungnayde Ami kumaya Nay kuraso nunugale 이 마음지 부스투크 만에 부자이 바자 이디로 하면 이디 그래 다에 जोङो फैखांनानै जोङो नङा दे आङो फ्रेश जाखांबाय ओमफ्राय बिसोर सानैया दुगैयाखै नों दुगैदों तकायदरा इबो दुगैयाखै पुरा मेकआप खालामनानै थाखादों ओमफ्राय आङो कमप्लेक्टल' फोनदो ओमफ्राय जेबो फोनाखै इदि होननायदो ओमफ्राय नोंथांमोना आंखौ बहुतानो रिक्वेस्ट खालामदोंमोन जे लावदुमा आंनो एनिभार्सारियाव मा गिफ्ट होखो इदि होननानै साउन्डखौ एसे खमाय ओमफ्राय बेखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनो होननानै सानदों स' देखायनोसै आङो दहायनो देखायखाबाय नोंथांमोना मा लाबोदों अब्लाबो आं गाननानै देखायनोसै थेंक इउ आयु वेलकाम Love it to me. It's okay, baby. Okay. Yay. How is it? Nice. Huh? Super. Siapa yang nak kena tahu ni? Akan ni. Tembak kan? Do you love me? Nak boleh jangan ada berang. Kalau mau jadi propose kau nak kering nak. Okay. Itu mama mesti mana dah nak. Sona. Itu mana kan berada go. Oh, nak hijau macam dah do. Itu mana kan berada. Sona. Ma. Udah. Mas Sona lah kayak dia. Kalian udah lihat tak? Mana yang Sona lah kayak dia. Malu sekolah. Oh, dah lihat kan dia. Sona. Sudah bila? I love you. What? I love you. So, sekarang kami di propose kamu. I love you. Do you love me? I don't love you. I miss. Bila gak propose lah bicara. Larang. Will you marry me? Will you marry me? Will you marry me? Ma, will you? Hamarat di. I will marry you. I will marry me. हम लोग का different proposal समझ में नहीं आता क्या Memes mana lagi dah? English ru जोंफोर इंग्लिश रोङा ना बर' मिडियामाव फरायनायसै ओंखायनो will you marry me Yes, I will. हम दोनों marrying करें Marrying. Yes. This is marrying ring guys. Do you understand marrying ring? Oh my God, Turula. Normal. Oh my God, Turulau. Oh my God. Liwa. Oh my God, Turula. Oh my God, Turula. Sona neng wa badi si mana. Sona neng wa badi si mana. Sona agak bedi sih waktu you. So, ओरैनो just जोङो एसे फुर्टि खालामबाय नोंथांमोनाबो एसे नायनानै मिनिदो नामा होनो नैबेखौनो होदोंमोन सोर होनायखौ नोंनो सोर होनाय हो सोर होनाय बै सासे सेंग्रा फैदोंमोन आंखौ प्रप'ज खालामफैदोंमोन बेनो होदोंमोन जोबोद मोजां सेंग्रायालाय माबायदि मोजां मोनदों समायखादों ने मोजां मोनदों really रोखोमलाय आरो नेलखौ एसे गोलाव लाबा मोजां मोनो आं बेखौनो मोजां मोनदों आरोना बाराद्राय गिदिरखौ लायाखै माने डेइलि वेरखौसो लादों आरोना आङो माने इदि गिदिर दंमोन आरोना गिदिरखौ लानो होदोंमोन ओमफ्राय गिदिरखौ मानो नांगौ आंनोलाय गिदिरखौथ' नाङा आंनो गानबाय थानो नङा गिदिर So thank you so much guys आं नोंथांमोनजों इमान मोजाङै शेयार खालामबाय नोंथांमोनाबो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंब्ला आंखौ बेबायदिनो सापर्ट खालामबाय थादो ना मा होनो So thank you so much guys आंनि भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय love you stay safe love you all good night मा गुड नाइट लायलाय मा भिडिअ बनायबाय थादो बेलाय हो दाख्लि फुवानि एक्टिंखौ बरिया नुदोंमोन शाहरुख खाननि दे फार्स्टआव हानो दे 1 2 3 फार्स्टआव
Nah. There. 1, 2, 3, go. Jangan pasti balik. Pasti balik. Kau ini kan nanti. Deh, ani kini kan hamam dulu ya, weh nani. Deh. Slow. Deh. Mai bagus sentence. सासे पार्टिसिपेन्टआ फैनानै टास्कआ जाबाय मा माने प्रप'ज खालामनाय माबोरैहाय प्रप'ज खालामगोन अके दे रावबो सिख्लाया बिदिखौ माने एक्सेप्ट खालामनो दे सिरियासलि सिरियास 1 2 3 गो दे नाया दे Baby, ang nangko naglin Rola baby, kami sudah kan minum kadang Rola kadang kamu kan boleh, kamu boleh. Adik pun lidah, pun bagus saya. Mabali, ang nangko ese बोरैबा फिल जायोमोन माने more than friend मा होनबावनो Sana, ang nungko. Ebar 2 mini. Bari, okay. Sana, ang nungko mo sama nun. Nung ako mo sama, nakakauwi ka lang nungko. Wow. Music. Moga moso. Steady go. Dia aku nung suruh saya. Moga moso. Panisa. Dung. Ini selain. Dung taran ini. Moga moso. Dung. Yang kedua dalam cakap nasi. Sari kamu. Oh mago turu lap जाय बिथांमोना जोंनि प्रप'जखौ मोजां मोनदों बियो कमेन्ट खालामनानै बुंहरबानो जाबाय नै बेनोमोन आं लावदुमनि बार्थडेआवहाय गिफ्ट होनाया ओमफ्राय नैबेयो आंनो दायो लावदुमा होनाया बबेया मोजांसिन बेखौ कमेन्ट खालामना खिथाहर दे